आं दंफैयो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पुलिस पइन्ट खाथियावहाय सासे मादैया माने गावनि दखानावहाय माने सिखाव हाबजादोंनो दा बिथाङा लिंहरदों आं दा हाबगासिनो दं नै बिदिनो हाबदों हटेल ओमफ्राय नै बे हटेलनिफ्राय कलदोंथ' ओमफ्राय नैबे आंनि दखाननि बिजोंनो हाबदों हाबदों होमबा नायनो हागोन नै बे माने दख'ना गोमा जानायनि मालिकानो ना औ ओमफ्राय बेसेबां टाइमसोआव गोमानाय टाइमखौथ' जों मिथियासै बन्द'खालामनो थांबाय दा मोनायावसो ओमफ्राय नै दहाय फुङाव आङो न'आव फैनो रेडि खालामबा माने मानसिफ्रा बायबाथ' मेरला ड्राइभार फैयो ड्राइभारनिफ्राय सिखाव हाबबाय दां होननानै एसे आब'मोनना बे न'आ खाथियावनो बिसिनियाव खबर होबाय जावैसाबो बे स्टेनाव थाखायो नालाय दा मेजिक स्टेन बेहायनो बिसोरो खामानि मावखायो ओमफ्राय होनबाय ड्राइभारफोर रायलायनायाव ओमफ्राय आंथ' बिदि सानाखैमोन आरो ओमफ्राय दाना जोंना बे आब'नि फिसाजोआ हाबा जानाय दं बे खिथाहैबाय बे माथो सिखाव हाबदोंना मादोंनो माबा रायलायबाय थाबाय होनना बुंबाय आं बिखा ख्लाब मोनबाय आरो ओमफ्राय दा बे नोंनि दखानाव बेसेबांसिम माल दंमोन आंनि दखानाव 6 लाखआथ' जाखायो इनि अभारबो जानो हागौ दा माने गासिबो लांजोबबाय आरोना गासिबो दामि दामि आङो नै बर'दिननि हात दख'ना 5,000नि 6,000नि आरो बे माथा दख'ना जोंना डाबल आगर गुबै ओमफ्राय दावराइनिफ्राय अनेक मोजां मोजां आरो इन्दि जोमग्रा दं इन्दिया बै आद्रा एसे थालांबाय ओमफ्राय नोंनि साननाय बायदिबा बेखौ बे दखानखौहाय माने खावनाया सिखावा हासाना बर' बायदि हासाना बर'थाय आं बेखौ नोंनि आन्दाजावहाय माने एसेबो थाल मोननाय गैया नोंनि दखान माने थाल मोननाय गैया माने गोलाव थानाय जायो नालाय ओमफ्राय नोंनि दखाना माने इन्सुरेन्स खालामाखैमोन आं दखानाबो 1.5 बोसोरनि बारा जाबाय इन्सुरेन्स खालामथ'वाखै माने खालामबायबा खालामनोसो सानदोंमोन माबा मोनसे माने राहा खालामनो हागौमोन नोङो औ आं खालामथ'नाय जायाखै आरो एसे उसुबिदा जाथ'नानै माने खालामनो सानदोंमोन आरो आङो बेफोरबायदि गिदिर दखान होयोबा खालामनानै मोजां आरोना नोंसिनि थाखायनो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय खालामथ'नो हायाखै खालामगोन सानदोंमोन आं लासै लासै दा ओमफ्राय नोंथाङा मा लुगैयो नोंनि दखाना जे गासिबो गोमाजोब्बाय आङो लुगैनाया मोनसे आं बे दखानखौ सोलिफिननो थाखाय जेनेबा अनोबा आरो एसे लुगैयो आरो जेनेबा दा आंनाव जेबो आखायाव फैसायानो गैला आरो फारसेथिं मेगनाव फारसेथिं जावले जावले जानाय मेगनासो प्रब्लेम दं आरो हारसिङै बिराद उसुबिदा सोलिनानैसो आङो दखानखौ सोरजिदों ओमफ्राय बे दखानखौ होनाया माने बेसेबां गोबाव जादोंमोन 1.5 बोसोरनि बारबाय नों हारसिङै ना सोरबा दंमोन हारसिङै निजा एकदम औ निजा माने बाह्रा आरो आरोना औ बाह्रा लानानै बिराद मुस्किलैसो सोलियोमोन नोंथांनि मुङा मा मुं आंनि नामा रोमै बसुमतारी ओमफ्राय गामिया बेयावनो थायो जों बे औवाखौनो डिस्ट्रिक्टआव औ बेयावनो जाजोबो मा गामिया जायखिया गामिया ब्रह्मपुरि होनो फैबानो आरो बेहायनो थाखायो दिनै जोंना नैबे मादैना जोंनि नैबे क'क्राझार पुलिस पइन्टआव दखान होयोमोन ओमफ्राय दा मादैया माने सिखाव हाबजादों मैया मोनायावहाय जायखिया खयथा बाजि मिथियाना गासै मादैनि दख'नाया बिदिनो 6 लाखसोनि माल दं होनदोंमोन ओमफ्राय मैयासो लाबोदोंमोन खोमानो आरो मादैया गोबां दामि दख'ना लाबोयोमोननो गोजाननिफ्राय मादैया दा माने बिराद लस जाबाय मैयासो गोदान लाबोदोंमोन ओमफ्राय दा मादैया लुबैदों आरोना रायजो राजाफ्रा सोरबाफोर माने एसे एनै अननायजों हरो खोमा ना माने एसे एनै दखानखौ एसे एनै माने सोरजिफिननो हायो खोमा नङा होनबा आंनाव एसे फैसाबो गैला आरो जे राहा गैला आं बेबायदि बुस्थु सोलिफिननो आरो दखानखौ सोलिफिननो ओरैनो बेखौ जोंहा भारासो लायो बेबो सोरबाफोर माने अननानै नङा होनबा अननानै नोंनि माने गोमाजानाय सिखाव हाबजानायखौ नुनानै सोरबाफोरथ' माने हरनो हागौ ना हरना हरै गावसिनि माबा जाहैबाय दा मादैया जोंखौ माने दहायहाय फन खालामनायखाय जों फैनाय जाबाय आरो मादैया माबाफोर बुंबावनांगौ बेबो साहस मोनासै गोसोखौनो बिराद गोजोननाय थाबाय आरोखि ओमफ्राय नोंनि साननायावहाय अननानै सोरबाफोर आङो सहाय होयोब्ला आरो माने आं एसे लुबैयो बे दखानखौ आङो जि बायफिनजेनो दा जे आखायाव फैसायानो गैला रावबो नायग्रा गैया हारसिङै मा जायो बेमार आजार बिदि आरो थानाय न'आबो बाह्रासो थायो ओरैबायदि उसुबिदा जानायाव सोरजिजेननो दखानखौ सोलिनो मुस्किल जाबाय बिराद मुस्किलैसो आङो
मादैनि दखानजों हाबाखै आरो मोनसे साहा दखान दं बे साहा दखानजों माने बेबायदि गुरलै नालाय माने बिनि थालाहाय माने बिजों हाबनानै माने बिजों हाबदों आरोना नोंथांमोननो जों दा देखायगोन बेनि हाबनाय लामा आरो बेयाव बिनि लामा दरखंखौ जों खोन्थागोन मादैयाबो जेबो बुंला ना होनबा मादैनिफ्राय गासिखौबो नोंथांमोना मिथिजोबखाबाय होनबा जों नैबे जोंनि टाइम्स अफ बड'लेण्डनिफ्राय नोंथांमोनखौहाय बावहरग्रोनाय जाहैबाय थेंक इउ